दिनै 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि सिङाव एकेबारे बागानपारा सकनि खाथियावनो 2000 मेट्रिक टन माइ दोनथुमनो हानाय मोनसे दोनथुमसालि दिनै बेवहाय बेखेवनाय जादों आरो बेयो बागानपारा ओनसोल हिसाबै गोबाव समनिफ्रायनो नांगौ जानानै थानाय दोनथुमसालिमोन 2021 मायथाइनिफ्राय बिटिआरआव बिटिसि सरकार आरो आथिखालनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि मन्त्रि जानायनि उनाव बिटिआर आरो आसाम नाङैनो जि आबादारि बे आबादारिफोरनि जि दिहुनजानाय माइ बेखौ माइ बायथुमनाय सरकारा बायथुमनाय माइ बायथुमनाय जि मोनसे आसनि जि मोनसे स्किम बे स्किमखौ 2021 मायथाइनिफ्राय जोंनि बिटिआर ओनसोलाव खालामबाय थादों आरो बै हिसाबैनो जोंनि नैबे 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि सिङाव गुबुन गुबुन जायगायाव माइ दोनथुमसालिया दङमोन नाथाय बागानपारायाव गैयामोन। बागानपाराया जोबोद गिदिर मोनसे एरिया आरो बेवहाय नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे ओनसोलनि आबादारिफोरा गिबिसिन माने माइ आबादखौनो खालामो आरो माइ आबादजोंनो बिथांमोननि न'खरा सोलियो आरो बे बागानपारा जि उइकलि मार्केट जि सप्ताहिक बाजार बागानपारायाव रबिबारखालि बाजार जायो आथिखालाव बुधबारावबो जाग्रा जाबाय आरो बे बागानपारानि जि रबिबार हाथाइ बे रबिबार हाथाइयाव बेवहाय बयनिख्रुइबो बांसिन माइ बेवहाय आबादारिफोरा फाननो लाबोयो आरो बै समाव नाथाय आबादारिफोरा जेरैबायदिहाय बेसेन मोननांगौ बे बेसेनखौ मोनाखैमोन 2021 मायथाइनि आगोल किन्तु 2021 मायथाइनि उनाव जेब्ला बिटिआरआव प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि हिसाबै खामानि मावो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्त्रि हिसाबै बिथाङा खामानि मावो बै समनिफ्राय नैबे बिटिआर ओनसोलनि जि आबादारिफोर बे आबादारिफोरा आथिखालाव बेनि जि मोननांगौ जि बेसेन बे बेसेनखौ लानानै खामानि मावबाय थादों बिथांमोना नैबे माइ जायखौ पिडि प्रिक्रुटमेन्ट सेन्टार होननानै बुंदों पिपिसि बेवहाय गोबां आबादारिफोरा गावबा गावनि जि दिहुननाय जि माइ आबाद बा माइ बेखौ बेवहाय होफैयो आरो बिथांमोना जेरैबायदिहाय बेसेन मोननांगौ बे बेसेनखौ लानानै थाबाय थादों बा मोननो हादों। आरोबाव नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो नागिरदों दे बिटिसि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव बिटिसि सरकार आरोबाव नैबे फेब्रुवारि दाननिफ्राय जि बेसर बे बेसरखौबो जायखौ एमएसपि होननानै बुङो बे जि बेसरखौ बायनाय सरकारा बायनाय सरकारि जि रेट बेजों जि मोनसे बायनाय बे बायनाय हाबाफारिया फैबाय थानाय जि फेब्रुवारि 2024 मायथाइनि फेब्रुवारि बे दाननिफ्राय जागोन आरो बेवहायबो जोंनि जिखिनि आबादारिफोर बे आबादारिफोरा जिखिनि माने मुलाम्फा जानांगौ थारैनो बे मुलाम्फाखौ मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो आरो नैबे बागानपारायाव दिनै बागानपारानि जि उत्तरपारा बे उत्तरपारायाव दिनै जि मोनसे गेदेरथार 2000 मेट्रिक टन माइ दोनथुमनो हानाय जि मोनसे दोनथुमसालि बेयो माने जोंनि जिखिनि गेदेर मोनसे जेंनामोन गेदेर मोनसे जायखौ अभाब होननानै बुङो बेयो दिनै सुफुंजाबाय आरो थारैनो बेवहाय जिखिनि सुबुंफोरा सोमोन्दो थादों बा नैबे गुदननि बा दोनथुमसालिनि जि बिगोमा आं बिथांमोनखौबो साबायखर होदों आरो बेवहाय जोंहा बे एग्रिकालसार बिफानजोंनो खामानि मावबाय थानाय गामि ओनसोलाव थानानै खामानि मावनाय महन सिं बर' आरो जोंहा दमदमा एडिअ धृतिरन्जन रय आरो लोगोसे पिपिसिनि मेनेजार बिथां बसुमतारी अशक बसुमतारी गासैखौबो आं साबायखर होदों आरो नैबे जि पिपिसि बे पिपिसिनि गेजेरजों जोङो बागानपारा ओनसोलनि रायजो राजानि जि सरकारि मा होननानै बुंदों थिखानाय जि बेसेन बे बेसेनजों माइ फाननानै जोंनि नैबे रायजो राजाफोरा जोंनि आबादारिफोरा गोबां मुलाम्फा जानो हागोन। बेनि जि गोनांथि बेनि बे गोनांथिखौ नायनानै खालामदों जोंनियाव 2021 मायथाइयाव देबासरा बेवहाय बेखौ जागायजेनदोंमोन
आरो दिनै नैबे बागानपारायाव बानायबाय आरोबाव जोंहा सुबुनकाटायावबो जोंहा इतिमध्य जोङो बानायखाजोबनानै दोनबाय बेखौबो बेखेवनांगौ मानोना जोङो मोनथियो जे आसामनि जिखिनि रांखान्थि बे आसामनि रांखान्थिया 80% आबादनि सायाव सोनारनाय दा बै हिसाबै जोंनि बिटिआरआबो बिनि आलादा जानो हाया जोंनि बिटिआरआबो माने 80% बेनि जि रांखान्थि बे रांखान्थिया 80% आबादनि सायाव सोनारो आरो जोंनि बागानपाराया आरो बेनि साय बे गोबारसिनै जि आबाद बेयो जिहेतु बेवहाय जेबो माने इन्डास्ट्रि गैया बेवहाय जेबो उद्योग गैया खालि बेवहाय माने आबादखौ मावो आरो आबादखौ जोबोद माने साइन्टिफिकेलि जोंनि बागानपारा ओनसोलनि आबादारिफोरा मावनो लादों आरो बेनिखायनो बेवहाय माखासे माने गुबुन गुबुन बिथिं ड्रागननिफ्राय लानानै माने मा होननानै बुंदों बियो बैग्रिनिफ्राय लानानै बियो बेसरनिफ्राय लानानै गयनिफ्राय लानानै माइनिफ्राय लानानै बेवहाय आलु गासैबो माने जि मोनसे दिहुननाय बे दिहुननाया बे बागानपारा ओनसोलाव जायो बा 25 नं बागानपारा समस्तिनि सिङाव आबादारिफोरा मोजां माने मा होननानै बुंदों आबाद बिथांमोना खालामो। दा नैबे दिनैनि समाव बेखौ सरकारा प्राय माने 22 कुइन्टल 100 केजियाव माने 1 कुइन्टेलाव 100 केजि थायो बे 100 केजिखौ प्राय 2200 माने 2182 राङाव सरकारा बेखौ बायबाय थादों आरो बेयो थारैनो जि आबादारिफोरा मोननांगौ जिखिनि बेसेन बे बेसेनखौ सरकारा होनानै बायगासिनो दं।